बिटिआर सरकारनिफ्राय जोंनिफ्राय थाराइबारि हिसाबै जोङो रायजो हिसाबै आं बुंसै रायजोआ मा सानो रायजोआबो गोजोननाय बावखागोन खिन्थु आंनि बेक्तिगत हिसाबै रायजोआबो बुंबाय थायो खिन्थु आंनि बेक्तिगत हिसाबै आङो एकदम मस्ट वेलकाम आरो गोजोननाय मोनदों बिराद गोजोननाय मोनदों दा माखासे गोनो गोथो सोरबा सोरबि बुंदों थेवब्लाबो जोङो जोंनि बिथाखौ बानायना होनायनि थाखाय बिराद गोजोननाय मोनदों जों मैयानि समावसो भटार लिस्ट सफैबाय नोंथाङा बेनि समाव बुंगोन आं बेखौनो बुंगोन मैयानि समाव भटार लिस्ट सफैनायाव थारमाने ओरैबायदि गोजोननाय मोनदों जोंहाबो जे गोदो गोदायनिफ्राय नांबोनानै बिराद खस्थ' खालामनानै माबा मोनसेबाबो जोङो अंख'आव हाबनो हाबाय माने आवथायाव हाबनो हाबाय होननानै आं बिराद गोजोननाय मोनो आरो बेनो आंनिया नोंथांखौहाय थाराइबारि गामिनि जानानै एबा नोंथांखौ सासे बारग' एनडिपिनि प्रेसिडेन्ट होननानैबो मिथिनो मोननाय जायो दा नोंथाङा गोदोनि समाव सारनानै मोनबोनाय फिथाइ होननानै नोंथाङा बेखौ बुंनो सानदों नामा जोंथ' जेनेबा आङो सासे बै समाव एनडिपिआव दंमोन आङो एनडिपिनिफ्राय फैनानै जों सारेन्डार जाखांनायनि उनाव गहपुराव आङो गहपुर समस्तियाव जोङो गहपुर जिल्ला हिसाबै जोङो सारेन्डार एनडिपि हिसाबै जोङो कमिटि दादोंमोन बे कमिटिनि आं प्रेसिडेन्ट जादोंमोन मोनसे समाव दाथ' गुबुन गुबुन बिराद बै समाव जोंना मोनसेल'मोन दानियाव बहुद बुरजा जाबाय दा बेयाव आंखौ दोनथ'बाय खोमा दा दोनथ'वाखै दाबो सिनायाखै दिनैसिम एनडिपि सारेन्डारफ्रा आंखौ नायफिनाखैनो मोनसे खोथायाव सिनायला बायदि जाना दं नैबे खेथ्रआव दा जाय हक जेबो नङा बेफोरो खिन्थु थेवब्लाबो आङो बेखौल' सानो जोंनि नांनायनि खेथ्रआव आङो बिटिआर बड'लेण्डखौथ' जोङो सेपारेट 50-50 नागिरदोंमोन नालाय सेपारेट बड'लेण्ड नांगौमोन बे खेथ्रआव आङो दिनैसिम बिटिआर मोननायाव आं गोजोनना दंथ'यो आरो दा गावसोरबो बेयावनो डकुमेन्टारि हिसाबै साइन होबोबाय जेला आंबो गोजोननानै दङ आं दा बिराद गोजोननाय दं दाबो जोंनि केन्द्रआ भटार केन्द्र हिसाबै जोंना थाराइबारि भटार केन्द्र गामियावनो जोंना दङ दा बे हिसाबै जों बिराद गोजोननाय दङ आरो गामिया दरसे दरनै दरथाम दरब्रै दरबा गामि दं फैजोब्बाय एकदम अके माबाफोर गोजोननाय जासिगोन भटार्सफोरनिसिम आंहाथ' गोजोननाय भटार्सफ्रा गोजोननाय दंना गैया खिन्थु आंहा बिटिआरआ जुदि फैबायब्ला आंना बिटिआ फैबाय नालाय बिथाल' जाग्रोनो हो सोरबाया जेखि जाया बिथा जाबाय नालाय आंहा बिटिआरनि आवथायाव हाबनो मोनबाय हमनानै ला गोदो जोंबो बेखौनो नागिरनो थांदोंमोन दा जों बेखौनो मोनबाय नालाय एसेबाबो मोनबाय जेनेबा बे हिसाबै आंहा बिराद गोजोननाय दं दिनैनि थारिखआव बिराद गोजोननाय दं आङो दासिमबो गोजोननाय दं बे हिसाबै आङो जोंनि रायजो राजाफ्राबो बिराद गोजोननाय दं दा जोंना गासिबो अके दंजोबो आरो आंनि नुनायाव दोलो हिसाबैथ' आं रावखौबो गाज्रि बुंनो थाङा रावखौबो गाज्रि दोलो हिसाबै आं रावखौबो गाज्रि बुंनो थाङा दोलो हिसाबै आं बयखौबो वेलकाम आंनि थाखाय वेलकाम दोलो हिसाबै बेयाव जोंना जायनो मोजां मावगोन बेनो जागोन बिथा हिसाबै जोंना जाखाबाय नालाय दोलोखौ जोङो जेबो साना दोलोनि खामानिखौ मावगोन गावसोरनि मावनायनि फिथाइखौ गावसोर मोनगोन दोलोनि फिथाइनि मोनसे खोथाखौ रायजो राजाफोरा गहपुरनि रायजो राजा खिन्थु फ्रायथ' गुबुननिया मिथिया नालाय खिन्थु गहपुरनि रायजोफ्रा थाराइबारिखौ माखासे बिटिआरखौ माने बिटिआराव हाबा बायदि माबा उनुगाना सावरायोमोन बेनि सायाव माबा बुंगोन नामा बेनि खेथ्रआवथ' जों